हेल' लोगोफोर, फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय। आङो दिनै फार्स्ट टाइम स्कुटि सोलोंदों, बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनानै होनोसै आङो। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांदो। जाबाय दे एसे रिक्स खालामहरदोलाय। रोंबाय ना? जाबायना फै? जाबायना? खेबबावो जाबाय। दानिया नायलांदो नै जों सालायगासिनो दं गारि गाइखेर थांबाय दे। ओंखारबाय नै सालायगासिनो दं माबाय नै हरै रोंबाय लोगोफोर। ओरैसिम नायनानै ओरै सिगांथिं नायाना नायगोनब्रा। ओरै बांद्राय जाथारबा सेराव मानसि थांदो ओरै बांद्राय गारि गैयाना? गारि गैया गेटनि दानहरदो सालायगासिनो नायदो दानिया नोंथांमोना बिदिनो जाहैबाय गुवाहाटि सिटिनि लामा बियो। दा जों ओरै नारेंनियावसो अमा बेदर लायदोंमोन नालाय, दा जों बेनिफ्राय नै फैगासिनो दङ। नारजि अमा बेदरजों माने जानो नागिरदों नालाय, बेखौनो जों नै दिनै लांफैदों। थांगासिनो दङ जों नै न' फारसे। माने एसे फुं नालाय दा गारि मथरा एसे खम जादों। दा टाइम जाबा गिदिर जागोन। सोलोंनाय नालाय फुङावनो फैदों जोंहा। नालाय फुङाव सोलोंनांगौ जायो। इटानगर मोनसे नङा होमबा? बेखौनो जाखाबाय। मेन सिटि मोननोसै नै अब्ला जोङो बरिया हाजो दङ नै लामा सेर सेराव। हाजो हाला सारि सारि। हाजो सारि सारि बिराद मोजां नुखायो। अमा एवनाय। नारजि दोलो। नारजि रुदों नै नारजि। नारजिजों अमाजों। दालि जहल, ओमफ्राय नैबे अमाखौ नारजियाव होगोन। ना भाजा जाबाय नै जोंना गेब्लेहांबाय नारजिया। सानोसै। फाइनेलि नै नारजि ओंख्रिया दोलो दोलो गेब्लेथारबाय जोंना। जा मोजां गेब्लेखाबाय। अमा मेजेम होनोसै दा बेहाय। अमा मेजेम एवबाय, नारजिजों संनोसै। फुरा मेजेम मेजेमखानो। संख्रि हरबासो थाब गलियोना बेयो। अमा मेजेमजों नारजिजों। जाबायानो नै जोंना अमा मेजेम एवनाया जाबायानो, जा मोजां गलिखाबाय। मोदोमलायबावदोंसो। आरो ओरै नारजियाबो जा मोजां जाखादों। गेब्लेखादों जा मोजांनो। अमा मेजेम होनोसै एबार नारजियाव। अमा मेजेम होबाय नै जा मोजां गोदौखाबाय। नारजिजों अमा मेजेमजों। फाइनेलि नै लोगोफोर आंना नारजिजों अमाजों ओंख्रिया मोनबायानो, बिराद गोथाव जाखाबाय। दा जोङो मोनखांजोब्बाय, जानोसै नै बेयो नारजिजों अमा बेदरजों। अमा एवनाय।
ना भाजा ना बाथोन दालि जहल उन्दैफ्रा जाया नालाय नारजि अमाखौ ओंखायनो दालि जहल बिसिना सोरबा सोरबा अमा जाया नालाय बिसिनिल' बैयो ना भाजाया नै फिसाफ्रा ओंखाम जाबाय दे हेल' नुदो औ ओंखाम जाबाय नै जोंहा अमा नोंहा ना जायो मामि नाया फुसुरदो आगैनो गोथाव नारजि ओंख्रिया बिराद गोथाव जाखादों ना अमाजों नारजिजों दे दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर बिदिब्ला आङो ओंखाम जाग्रोनोसै दा